मा नायथारालै मारैबा ओरै खामना थायो खर' हा वेलकाम टु सेरजा सेरजा रेदर नायदो माहाजोन मा मोनो बोरमा बिबु अमा बिबु वाव गासिखौबो बायदि लकेल जोब बारे चाइनिस इन्डियान वाव गासिखौबो मोनो फिस मोनजोबो औ दालाय बानायनायखौ नायनो मा बानायो मा खादों मोनाखै वाव नै माथो दामि बानायो नै नै वेलकाम बानायो नोंथाङा बानायनो हायो रे हायो वाव मा बानायखोलै दिनैलाय दालि संदों ओमफ्राय बोरमा बिबु संदों बेलाय मा बोरमा बिबु वाव बोरमा बिबुबो दङ नोंहालाय ब्रादारालाय मा संनो हायो नोङो ओमफ्राय नोंलाय ओरै हमदोंसो नामालै संनो रोङाखैदां हमग्रासो नामा नोंलाय हमग्रासो नामा बेलाय सङो नों ब्रादारा बेयाव खामानि मावनाया खै बोसोर जाखो बोसोरसे नोंथाङालाय बहाबाफोर ट्रेनिं लानाय नामा ट्रेनिंथ' लायाखै बिदिनो फिल्डआव मावनाय एक्सपिरियेन्स जाबाय बेयाव डाइरेक्ट मावनानैसो हादों दस्रायाव मावदोंमोन नंगौना दे जेबो नङा नोंथांमोना हर थाफैनो हागोन ओरैबायदि मोजां दानि जोंनि बर'फ्राबो माहाजोन जाबायलै रायजोफोर जोंनि बर'फ्राबो खावसे लाख माहाजोन जाबाय जोंनि बर'आबो गोरा जोंनि बड'लेण्डआबो गोरा रावबो हाया जोंनि बड'लेण्डखौ नंगौ जै बर' हारिनि जै जोंनो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड मोनाबा जों जिराया जै बर' हारिनि जै जोंनि बर'फ्राबो खावसे लाख गोरा माहाजोन जाबाय नै दा जोंनि बर'फ्रा खावसे माहाजोन जाजोब्बाय नोंथाङालाय बेयाव थानानै मा मावो मालिकसो बे मालिक आयु मा मावो मालिक नोंनि बेयाव खामानि मावनाया नोङो खै बोसोर जाखो 3 बोसोर बारबाय बोसोर बारबाय रेजिस्टार खालामनो ओमफ्राय बेयाव थाग्रा भारा मोनो औ ट्रेननि थाखाय दङ नोंथांमोना नै जरा थाफायनोबो हागोन हौवा हिनजाव नै सेरजा मा इको कटेज सेरजा इको कटेज नायदो ओरैबायदि मोजां जायगा मालिकखौनो दमखिसो होबायमोन नोङो हेल'ग्रासार नों मालिकखौनो दमखिसो होबायमोन येस ओइ माहाजोन होनबायमोन आं दमखि होबायमोन नायथारा नै ओरैबायदि थान्दा नै समायना ना सान्दा नै समायना बा गुदुं जायारे एकदम सान्दा मोजां मोनो नंगौना थुरि उखुमनि दाबायदियाव बिदि थुरि उखुम गैला नंगौना थिं जाजोब्बाय नाथाय बे सेरजा इको कटेजआव दाबो थुरिनि उखुम मोनो नै एकदम सान्दा नंगौना गरम जाया नंगौना ओमफ्राय नोंथाङा मा बुंनो सानगोन एकदम बिराद थान्दा मोनदों माने बेयो जिगाबनि न' नालाय उखुमा जिगाबनि जिगाबनि उखुमखौहाय मोननो थांला मिथिबायना बबेबा सावथालफोरनि न'आवहाय दङ सानथालिफोरनियावहाय खिन्थु जोंनि बर'फोरनियाव नुनो गैला नुनो मोनला आरो दा बेयावहाय नै बिथां बिराज बिथांनियावहाय कटेजआवहाय दामि माथो दामि बेयावबो दामि बेयाव साथाम गाखोनो हागोन उन्दुनोबो हागोन नोङो बे सेरजा इको कटेजआव हायनानै माबाफोर जानो आरो लोंनो लुगैदों नामा माबाफोर जानो लुगैदों माबाफोर लोंनो लुगैदों बेखौथ' आं मा होनबावनोलै नों लुगैदों ना लुगै सान्दा लोंनो ना गुदुं लोंनो पानि वाटार नोंसिना सानजारिफ्रा दैखौ पानिसो होनो नामा वाटारबो बुंबायब्रा वाटार ओरैनो पानि वाटार बुंदों आरो मा होनबावो पानि वाटार ओमफ्राय दै रोंगौ दे हेल'ग्रासार वाव हेल'ग्रासारा एक्सपार्ट जाथारबायलै दाना सानजारिबो हायो गवालपाराबो हायो बोसोनबो हायो वाव
इंलिशबो हायो इंलिशबो हायो वाव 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 बोसोनबो हायो ये रायमना नेशनेल पार्क होननाय देनाय रायमना नेशनेल पार्क रायमना नेशनेल पार्क दा रोंबाय नुबाय नों आयो जादोंलै आं ओरैनोसो भिडिअ बानायनानै डायलगसो होदों डायलग होदों कमेडि यस ओमफ्राय ब्रादारा मा बुंनो सानखो सोरजोंबा रं नाम्बारजों रायलायदों नामा मासो बे राइट नाम्बार वाव अबेनि क'क्राझार ना गुवाहाटि औ आदा आं एसे दखानाव बे मालिकनाव एसे सोंदो मा जानाय लोंनाय मोनजायो बेयाव सोंबाय नायजोब्बाय भिडिअ लाजोब्बाय दे जेबो नंला नोंलाय माहा उन्दुयो नों बैयाव उन्दुयोना वा बैयो एसि गोनां नामा एसि गोनांथ' नङा आदा बर्थमान गैथ'आ एसिया बिदिनो एल'ग्रा सार बे सेरजा इक' कटेजआव सोर थाफैनो हायो हिनजाव हौवा थाफैनो हायो ना हाया नंगौ राइट थानो हायो थाफैयो अबेनि जागानि जायगायाथ' नों सेलथे गैया फैबानो जायो माने एसमाल' थानांगौ एसमाल' थानांगौ नागालेण्ड फैगोन ना फैया नागालेण्ड फैयो बाहेरानिया फैयो जोंनावहाय गुवाहाटि फैयो जोंनि उदालगुरि फैयो क'हपुर फैयो आंनावबो लोगोफोर दं लोगोफोरा फैयो बेरायफैयो माबानि सेमानसापुरि फैयो गासिबो गोजाननि फैयो आरो वेस्ट बेंगलनि फैयो नों कमन पुरा पुरा रं नाम्बारजों रायलायखांबाय सोरमोन बियो माहानि सोरमोन माहानि बियो गुवाहाटीनि सासे बेबायदि रिसार्च स्कलार रायमनासिम बियो फैगासिनो दङ दा बेनि थाखाय माखासे थानाय बेबो बेबस्थाखौ खालामनांगौ होनना बुंनायखाय आं एसे कलाव दंमोन नों जेब्ला आंनाव इन्टारेक्ट खालामनो नागिरदोंमोन ना वाव नंगौना सार